आंनि YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोरो वेलकाम बैक टू माय चैनल जनालिन जो गासिखौबो बरायहरबाय जों दा फैदों दैमायावहाय जों गामिनि दैमायावहाय नजारा देखो भाई नजारा नजारा आयै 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 ना दैमाया ओरैबायदि बिजि दैमा फुंनिफ्रायनो हर जालायजासिम मानसि ज'आ बेवहाय बाला थिखांनायनिफ्राय मोसौ दै लोंहोफैनाय मोसौ होफैनाय ना हमफैनाय अबावबा बिथिंजाय दुब्लियाव थांनाय आरिनाय एकदम ना हमनायाथ' दा बुंसै माने ओरैबायदि माने जोंनियाव मा जायो दैमायाव फिशिं खालामनाया बिराद आलदा आलदा रोखोमनि दङ बिराद जादै फिशिं खालामोथ' जों दिनै फिशिंखौनो खालामनो फैदों माने दिनै खालामा दिनै होलांगोन ओमफ्राय गाबोन जोङो हमगोन आरो नाखौ जोङो फैदों ना अन्थाइ जाबनो जों गामियाव ना अन्थाइनि ना मोनोना थ' बेखौ अन्थाइखौ जाबो आरो माबायदि जाबगोन बारु बेखौ मिथिखागोनानो जों देखायलांगोन ओमफ्राय नै बिथिंजाय दानि फैनानै बे मोनसे आदब आरो बेबो ना जोंनियाव ना हमनायनि बेखौ बुङो ना थेनाय बेसंगालि गाग्लिनाय आरो बेखौ दा ओरैजाय खोना गालांजोब्बाय ना ओरैजाय खोना गालांजोब्बाय ओमफ्राय उनाव नै बेखौ हराव थेफैगोन माने दा बेखौ ना दावखोनो होदों नोरैजायनिफ्राय ना दावखो होजोबदों दा जेखि थाइबो ओमफ्राय बै आफांथाराव एकदम लास्ट बिथिंजाय मानसि नुहुरदोंना थ' बेवहाय मुस्रि साथेगोन आइमोना दा हराव फैनानै ओमफ्राय उनावहाय नै बेखिनिखौ ओरैजाय थेजोबगोन ओमफ्राय बिसोर मा खालामगोन हयथ'बा दा हराव होनानै लांगोन हयथ'बा गाबोन फुङावहाय बेसंगालि होनो आरो बिस बिलाइ होनो जायखौ बे जे आलौ जे थ' बेखौ गाग्लिनानै नाखौ हमगोन आरो नाया एसे आनलेट जायो ना ओमफ्राय आंनि गुस्थिया नायलाय माने दाख्लै गुस्थिया एसे माबा प्रब्लेम जादों होननाय आंनाथ' बेनो आरो मानोबा ओरैजे दोलानाय बायदि जालांबाय थायो ओमफ्राय उनावहाय मुलि जादोंमोन एसे हामदोंमोन ओमफ्राय दा जाफिनलायबाय माबा जि खस्थ' मोनो रायलायनो थ' बेनो आरो ओमफ्राय दा आलादा दंखायो जे सारनाय ओमफ्राय जे सारनाय सेन्देलखौ बावबोबाय आं हिनजावसो सेन्देलखौ बावबोबाय ना सारनाय दं जेजों सारो ओमफ्राय हारामुरा जेजों सारो हारामुरा जेजों बांसिन हारसाफोरा सारो जों गामिनि बर'फोरा सारफेरा ओमफ्राय उनावहाय ना गुरो नै दाबायदियाव जालायसिगोन बोथिया ना गुरनाय जेंगायजों सान्द्रिजों बिदि ओमफ्राय उनावहाय आरो साननैसो उनाव नाथुर जुनाय गुरसिगोन जोंनियाव बिदि आरो बिराद रोखोमै ना मोनो ओमफ्राय नैबेहाय दा बांसिन बे दा ना थेनायावहाय माबा ना मोनो ना गोलाव गोलाव गुफुर गुफुर आङो आइमोना जुदि गाबोन थेयोबा देखायगोन आङो नाखौ ओमफ्राय आरोबाव मोनसे रोखोमै गुरबावो माबा एसे दैलांहांआव आरो बैसागु बायनानै एसे अखा जुब जुब हानाय बोथोरावहाय दैया गुबुंले जाबोयोना थ' बेहाय मा खालामो जों गामिनिया गुरफेराखै दिसुन बेलेग गामिनि फैनानै खाथि खाथि गामिनि आरो बिसोर एकदमबारे बुरजा 10 जन 20 जन 30 जन लोगो नांनानै जेखाइ गिदिर गिदिर लानानै गुरफैयो ओमफ्राय मोनोना मोना मिथिया आङो गुरफेराखै खिन्थु एबार बोसोराव फैगोन बोसोराव आं ट्राइ खालामगोन बिदि गुरनायखौ आंबो गुरफागोन एबार ना बोथिया गुरनो जासिगोन जोंनियाव माबानानै सान्द्रिजों सालियो ओमफ्राय जों दा अन्थाइ जाबाबो बे ना बोथिया साइसनि अन्थाइनि नाखौ मोनो आरो ओमफ्राय आरो मा रोखोमै दंबावो ना जाबोरबो होनानै माबायो नै दा बायदियावनो ना जाबोर होयो बेखिनियाव गैथ'वा दा ओरैजाय साइडथिंजाय होदों ना जाबोरखौ आं दाहाय देखायगोन ना जाबोरखौ माबायदि होयो ओमफ्रायहाय आरो दंबावो कारेन्ट शटबो होफैयो जोंनियाव कारेन्ट शट होनाया बिराद गाज्रि दे खिन्थु आङो जाय होफैयो सोरबा जुदि आंनि चेनेलखौहाय नायदोंबा आङो बुङो कारेन्ट शट होफैनो नाङा प्लिज माने कारेन्ट शट होयोबाथाय नाया ओरैबायदि गाज्रि जालांजोबो माने नानि जोलैया बारायनो नागिरा माने बिदैयाबो गला जाजोबो ना माबानायाव ओमफ्राय फिसाफोराबो माने मोजां जाजोबा ओमफ्राय जाय जोला आथोननि ना बियो जोला आथोननि नाफोरा माने माबा गैया जालाङो बिदि होननानै बुङो आरो मानसिफोराथ' ना शट होबाथाय बिराद नानिल' नङा मानसिफोराबो प्रब्लेम जायोनो माथो खोनायो आङो जोंना जायगाया नैबे दा बेखिनियाव होगोन दा ओमफ्राय मोनसे प्रब्लेमा जाहैबाय मा थ' नों बेहायथ' जायगाखौ सिलेक्ट खालामदों खिन्थु देग्लाय मा जादों अन्थाइया बिराद खम माने अन्थाइजोंसो जाबो नालाय ना अन्थाइखौ ना अन्थाइ जाबनोबा अन्थाइया बिराद बुरजा थानांगौ खिन्थु अन्थाइयानो बिराद खम देग्लाय नै बिथिंजाय ट्रेक्टर लिगनिफ्राय एसे गोजानाव नङा जाबनांगौ नङाबाथाय मा जायो ट्रेक्टराथ' ओरैजा थांलाय फैलाय खालामबाय थागोन ना ओमफ्राय बाला बुनायनि चान्स थायो आरो नै बिदि अन्थाइ खननानै मोनगोन ना मोना जों दा एसे स्राय स्राय जानांगौ आरो ना अन्थाइ होनायनि थाखाय जायगाया ओमफ्राय अन्थाइ बहरा जानांगौ होनोसै हायनो ओमफ्राय नांगौ जों नैफोरबायदि मुस्रि हयथ'बा गामसा गिजि हयथ'बा बस्ता गिजि माने जिखौ मा होनो बेखौ
इउज खालामला आरो बेफोरबायदि बुस्थुफोरखौ नांगौ जोंनो एसे टाइटबो जानांगोन ओमफ्राय उनाव एसे माबा जानांगौ आरो बांद्राय रोजाबाबो माने दैया पास जानो नागिरनाय नङाना थ' एसे गेसें जानांगौ आरो नै मुस्रिया साबसिन जायो खिन्थु मुस्रिया मा जायो जों सिगाङावहाय होनायावहाय ना बामि फिसा फिसा उथियोना बेफोरो मुस्रियाव ओरैजाय एमब्लानानै ओंखारलाङो आरो थ' मुस्रिया मोजांबो दैया सरदलाङो खिन्थु नाया बुहुद थाङो आरो आं मिथिनायाव थ' दा बेवहाय जायगाखौ बांद्राय बुरजा होआ जोङो खमखौनो होगोन ओमफ्राय दा बिदि गिदिर गिदिर अन्थाइ ओमफ्राय दैनियाव बांसिन हाबो बोरिनिखौ बुथुमनानै होबाथाय हाबनो नागिरा माने नै बिदि बादामालि गोनां अन्थाइ नायै नायै होनो रोंनांगौ आरो होमबाना बांसिन हाबो ओमफ्राय बोरिनियाथाय एसे मा होनो बेखौ गोब्रा जायोना थ' बेनिखायनो हाबनो नागिरादां बोरिनिखौ होबाथाय हाबनाय मोनसिना आरो आङो जोंना बेबो जाबायानो मथा मथि होनाया बिराद खस्थ' दे हले ओमफ्राय नैखि एसे स्ल' खालामना थांसै जोङो बेवहाय सबसे खस्थ' जादों मा मिथियोना दैया बिराद दाहार ओमफ्राय दै दाहारावसो बांसिन मोनो नाखौ होनो हाबा आरो अन्थाइ एभेलेबेल थाबाथ' जेबो नङा अन्थाइ एभेलेबेल थाबा माने दसे दसेनो जायो आरो खिन्थु अन्थाइ एभेलेबेल नङा ओमफ्राय गिदिर अन्थाइ गैया गिदिर अन्थाइजोंसो जिया थाबथायो नालाय थ' प्रब्लेम जादों आरो बिराद मेंबायबो ओमफ्राय जोङो सिगाङो 12 खान 13 खान बिदि होयोमोन खिन्थु देग्लाय आंना लोगोआबो गैया ओमफ्राय बेथ' एकदमबारे अलसियाथार खामानि गैया इयो आंनि बिनानावानो जानो समाया इयो थारमाने नोंगा गामियासो जानांगौमोन आंनि बिनानाव होनबाना खम 12 खान 13 खान होनो हागौमोन ना जों दा ओरैबायदि लिंदां सानब्रैसो जायो खोमा लिंनानै दिनैसो मोनबाय नायखो साफा खालामसै नांबावगौमोन बाट हर जाबाय जोङो होला दा दे दा जाबाय ओमफ्राय ना ओरैनोथ' सानब्रै गाहामजोंसो थिखाङो जोङो मालाबा साननै सानथाम बिदि खिन्थु जोङो बेखौ गाबोननो थिखांगोन आरो थिखाङोबो बिदिनो ओमफ्राय ना बुरजा थाबाथाय बिदि थिखांब्लाबो मोनो सानसेयैनो अखानायैनो थिखांब्लाबो मोनो ओमफ्राय उनाव जुदि नाया एसे खम जालाङो होमबाना सानब्रै गाहाम दोननांगौ होमबाना मोनसिनो आरो दा बेखिनियानो आरो ओमफ्राय दा गाबोन नुसिगोन ओमफ्राय नाया बुरजा मोनबासो आं भिडिअखौ आपल'ड खालामगोन ओमफ्राय नाया खम मोनबाथाय आं भिडिअखौ आपल'ड खालामनाय नङा आरो बेखिनियानो दे ओमफ्राय दा ना मोनबाथ' नुगोन ना मोनाब्ला फैनोबो नुनाय नङा फैदो जाबाय जों गामियाव सिखावबो ओंखारदों ओंखारनोथ' एसे गिलुं गिलुं जादों जों दा आरो मोसा ओंखारनायखौथ' बुहुदानो मिथिबाय खोमा होसोलायनाय भिडिअ नुदों माथो दा जाबाय फुंनि 6:30 ओमफ्राय जा थांगासिनो जोंना अन्थाइ थिखांनो माने फुङावनो ट्रेक्टर आरि फैयोना ओमफ्राय ट्रेक्टरनि गाबनायाव माने नाफोरा खास्रालांजोबोलै बेहाय थानाय नाया ओंखायनोथ' फुङावनो थिखांनो गोनां जाथारो जोङो सिगां बेनिख्रुइ फुङावसो थांबावोमोन 6टाफोराव माने बुरजा होनाय जाबा थिखांनायाव एसे गोबाव जायोना ओंखायनोथ' फुङावनो थाङोमोन आरो जों सिगाङो दा आरो गांब्रैल'ना ओंखायनोथ' एसे लेटै फैबाय आरो ओमफ्राय रानियाबो फुङाव सिखारनो नागिरा ना थिग फोजाख्रावनासो लाना फैबाय आं थ' दा दैमायाव देखायनोसै ना अन्थाइखौ मोनगोन ना मोना दैमाया फुंनिफ्रायनो मानसि ज'आ होननाया एकदमबारे फुङावनो बाला बुरनो फैयो दे मानसिफोरा बाला बुरखांनानै थायो दा ट्रेक्टर नेसिगोन फोरखौ बुरगासिनो बाला नैखिनाव गैथ'वा 5टाफोरावनो फैयो इसोरो ना रानि जों खारनो थांबानो फुङाव दादा मोना फैयो
नायानो गैया खोमा बारा जि मोनाबाथ' खमला सिं सिं जाथारगोन बे गाजानो देखायफैलायदिया ना अन्थाइ होननानै बाला बुदोंलै बाला बुबाबो बारा मोननो नै बामिना बामि फिसा येस बुहुद मोनो लोगोफोर बिराद मोनो खिन्थु बारा गैया जि ज्राव ज्राव मोनोमोन सानथामसो दोननांगोन एबार एसे नै इखि देखायफै नैयो नै ओमफ्राय आं दा माखौ होनदों नानि अन्थाइया नैबे नानि अन्थाइ नै ना अन्थाइया बिदि आरो नै बिदि फाख्रा फाख्रा जायो ओमफ्राय नै नाखौबो मोनो बे नाखौ खान्दा ना बुङो जोंनिया ना खान्दा बिराद गोथाव जायो बेखौ जानो गरसि नाबो होनो एखे गारोना रानिहे मा जागोन बे गरसि खारै बिदि बारा गैया एबार बारा गैयालै आवगोलो खनगलायनो हायामोन ना रानि जि गिदिर गिदिर मोनोमोन ना अन्थाइखौ ओमफ्राय नैबे थाराय गाजलि बेखौ जाया लाया बेखौ जोङो ओमफ्राय नैबे बे मुस्रियावहाय बेखिनिखौ मोनबाय आरो बेखिनिखौ मोनबाय बे मुस्रियावहाय बे गांसेयाव बेखिनिखौ मोनबाय जोङो ओमफ्राय दा बे मुस्रिखौबो साफा सुनानै जों गालांफिननांगोन नङाबा फोनगोन ना लोगोफोर फोनलाङो बिदिया जों बेहाय दंसाबो एसे बाला माबाबाथाय मोननो नागिरालै बाला बुवामोनबा मोनगौमोन खोमा बांसिन ना रानि फिसा फिसाया हाबो आयौ बाला बुवामोनबा जि हाबगौमोन नाया नै ना अन्थाइया बिदि मोनबाथाय माने खस्थ' खालामनायखौ बावगारलांलायोलै ओमफ्राय होफिनगोन बिदि जायो ओमफ्राय होनाय टाइमाव जि खस्थ' ओमफ्राय दा बारा खस्थ' जानाय नङा अन्थाइया माने दंखायो नालाय खाथियावनो अन्थाइ नागिरनो गोनां जायोबा बिराद खस्थ' जायो गोबावबो लायो ओमफ्राय सिंबो सासोयो ओइ फैबाय सासे गामब्राया जोंहाना गामब्राया फैलायबायलै दुस्थ'आ दानो ना हमनोल' नागिरगोन एकदमबारे दैयाव हाबनो ना हमनो खांख्राइखौ बिराद गियो आरो इयो एबार माबा गैया ना बामि गैया ओइ मानो फैलायखो नोङो इस मिनिबावसो मानो फैलायखो नोङो मानो फैलायखो नोङो हे नाया बिराद खुसि ना हमनाङा आरो हमनाङा होनदो ए माबा हायासै इसोरनो दैयाव थांगोन मालायखौसो होनदो गावखौसो होनदो दैयाव थांगोन होननानै जाम्बाया हमजायाखै गावासो जाम्बा हमनो रोङाखै दोन हमनो रोङा बाबा आखाइखौ गुसुं खालामना होफै आरो अबाव थांखो गथ'खौ गारनानै आखाइया नोगोल सोनो हाबाय मा आखाइ खान्दा माने सेकेन्ड मुस्रिनि जोंनिया लोगोफोर हरिखो हाबाय आंना सनायाबो हाबाय हाबाय आंना सनायाबो Rồi đi mới lên một cái खांख्लाया बिराद मेलेम बरा बे खांख्लाया दाब्ले होनो जोंनियाव दाब्ले फैबाय मोननैजों बेखिनि मोनबाय
जागोन जाया मोननैनिल' होनाया जायो जागोन नोंनो आलै नों हमाखैना आमा नों हे थाथ'दोसो ना मा लिगोपत्तैले Ye này nak mau gitu. Dayan gula sini ya enggak? Deh udah. मोनथामजो दा मोनसे बिदि बिसता मानसिखौ लानानै फैदों बाहाय बार ओरैबायदि बुरजा दङ इखिजाय होनांगोन इखिजाय Eh ini nih masih pulang sini. ना इदि मोनजोबो लोगोफोर जेराव आवगोल होनायफोराव जों इदि मोनजोबोमोन खिन्थु दहाय मोनथामा खम जादों आरो Ini kursinya. इदिसो मोननांगौ Ini. इदिसो मोननांगौ ना एबार लास्टनिया सबसे बुरजा नायलायखिनि मोनसेयावनो इदिसो मोननांगौ सबसे बुरजा बेहायनो दा नै जोंनिया दा आरोबाव सान्द्रियाव देखायबावगोन र' आङो लिंदों आङो रिमाखौ थाङाखै जियानो गैयालै नै बेखिनि जोंनिया ओमफ्राय नै खांख्राया Ini pasti. अरनो जाखायो खांख्राया अरनो रोङायो Udra kangkrai. खिन्थु जै खेबबाय ओरैजाय सोनानै होबाथाय बख'खाला आरो Sebabu bara sebabu apa ya? ओरै माबाना होनांगौ Dabu supaya gumani. येस नाय बे मा मा मोनो आं खोन्थानोसै बे जाबाय ना माबा मामोनलाय ना गुरसि ना खान्दाबो होनो खान्दायलाना ओमफ्राय नै बे जाबाय ना अन्थाइ ओमफ्राय नै बेयो बामि ना ओमफ्राय नै बेयो मा होनोमोनलाय बाबा इ नाखौ मा होनोमोनलाय हाजोनि ना माबा बेखौ आर्मिसो होनो ना जोङो आर्मि ना एर'प्लेन ना ओमफ्राय नैबे जाबाय खांख्राइ दाब्ला गैला ना अन्थाइ होबा बेखिनिखौ मोनो आरो जों गामियाव ओमफ्राय नाथुर जुनाय एबार बारा गैया Nah, udah meni jatni dong. मोनसेया फाख्रा जाया मोनसेया बांसिन फाख्रा जायो नै बारा फाख्रा नङाना मोनसे गैया दसुन नै Bisa जायो मोनसे जात फाख्राथार जायो मोनसेया नैबे फिसा जायो फिसा गोसोम जायो मोननै जात जायो ना अन्थाइयाबो नैबे ना बेखौ ना खिल' गारगोन बाखिथ' बिगुर थाखाया ना अन्थाइया ओमफ्राय बोथिया बायदि खि गारलायनाङा बिराद इजि सायनोबो ओमफ्राय जानायावबो गोथाव थ' आङो रेसिपिखौ शेयार खालामगोन नेक्स्ट भिडिअ'आव नायनानै माजों बांसिन सुइट जायो माने माजों बांसिन बिराद मोजां जायो कम्बिनेसन आं बेखौ मोजां मोनो आं बिराद मोजाङै बानायो थ' आं रेसिपिखौ उनावहाय शेयार खालामनोसै दा जोंना भिडिअ'आव बेखिनियानोसै बे मोनसेया ना अन्थाइ जाबनायनिया आसा खालामो भिडिअ'खौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हालो बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे आंनि गोदान भिडिअ'नि आपडेटआ नोंथांमोनाव सहैयो थ' दा भिडिअ'खौ फोजोबनोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो हमबाय था नाखौबो हमबाय था सोलों